मानगोनां डियार नाब्ला सारनि बिहामजो बिथांजोनि इनस्टिटिउसनाव जा गथ'फोर आं बेखौ दहायहाय कर्सफोरनि बागै मा अफार खालामो बेखौ दिन्थिदोंमोन बै मोनसे चेनेलावहाय 100% प्लेसमेन्ट गेरेन्टि बा जब गेरेन्टि प्राइभेट जा आइदार नोङो गभर्नमेन्टआवबो थांनो हागौ मोनहैगोन बेफोरनि थाखाय मा कर्स आं बै चेनेलाव होदोंमोन दा खोथाया जाहैयो रां रुफानि खोथा कर्सनि फिसा बेसेबां आरो माब्रै गैयै न'खरनिया बोरै फरायनो थ' गैयै न'खरनियाबो नों मोजां फरायग्राबा आजिखालि एजुकेसन लन मोनो लनखौबो बिथांमोनानो सापर्टिभै गोबांनिखौ हेफाजाब होदों बानायनानै होदों दा एजुकेसन लन लानानै खायफा फरायदों बोरै माब्रै सलियो स्टुडेन्टफोरनिफ्रायनो माखासे इन्टारेक्सन भिडिअ आं लाबोनो सानदों नोंथांमोना निशा मेमनि माखासे स्टुडेन्टफोरनि इन्टारेक्सन भिडिअखौ नायनानै थारैनो बुजिगोन आरो गोबाङा सोंदों फिसफ्रा बेसेबां नोंथांमोना थारैनो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौबो होलांगोन दा भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय बाव नोंथांमोना नुदों बिसोरो जाहैबाय हwnna ग्रुप अफ इनस्टिटिउसननि स्टुडेन्टफोर बांसिनानो जोंनि बर'फ्रानो गोजा गुबुन डिपार्टमेन्ट बा कर्सेसफोरखौ लानानै बिथांमोना बहाय दङ फरायसाफोर आंनि उन्दैसो जाजोबगोन गासिबो आंनि मुङा आर्जिलिन दैमारि आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय गामिया जिंगाबिल आरो आङो दायो बे hwnna ग्रुप अफ इनस्टिटिउसनाव BSc 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दं आरो आङो हाई सेकेन्डारिनि उनावहाय निशा मेमखौ कन्टेक्ट लादोंमोन आरो निशा मेमखौ कन्टेक्ट लानानै आं बे hwnna ग्रुप अफ इनस्टिटिउसनाव एडमिसन लानाय जायो निशा मेमा जोंखौ गोबां हेल्प खालामबोबाय एसे ओमफ्राय कर्स फिफ्राथ' माखासे मानि कर्सफ्रा गोबां बाराबो ना ओमफ्राय बोरैहाय अपरचुनिटि लाफैनो हाखो जोंनि बर'फ्रावथ' खायफाया हाजोबा आङो एजुकेसन लन लानानै दायो बेयाव आदसा एडमिसन लानाय जादोंमोन लनखौहाय इजिलि प्रभाइड खालामनायाव बोरै गासै लनखौ प्रभाइड खालामनायावबो निशा मेमानो गोबां हेल्प खालामबोबाय आदसा थ' नोंथांमोना खोनानो मोनबाय माने आजिखालि बारा टेनसन लानांगौ गैया नों जुदि मोजां फरायसाब्ला ना खस्थ' खालामनो हायोब्ला बिथांमोना दं नै आंनि खाथियाव खस्थ' खालामनो हायोब्ला एजुकेसन लन गोबाङा नागिरोना एजुकेसन लन मोनगोन नामा फैसा मोनगोन नामा खिन्थु आंनि लोगोफोरखौबो इभेन नुयो आं नुबोदों माने एजुकेसन लन फैसा मोनोबा बेजों माने माबा मोनसे बायनोसो आइफन गारि नाथाय एजुकेसन लना होयो गभर्नमेन्टआ नाथाय मा टाइपआव होयो नों बेखौ एजुकेसनावनो बाहायनांगोन थ' बे फैसाजों नों मोजां अपरचुनिटि मोजां प्लेसमेन्ट मोनोबा निस्सय उनावहाय सुख'हैनाङो आरो ना सुख'हैनोबो हायो नोङो टाइम होयो इसिबां टाफबो नङा दा बिथांमोननि हस्टेल लाइफ ओमफ्राय बोरै मोनफैदों बावहाय अपरचुनिटि मोननायखौथ' खोनाखाबाय आं बेखौ फोरमायनो साननाया बेनो माने एजुकेसन लन बर' न'खरफ्रा इसिबां रिच फेमिलिनिफ्रायबो गैजोबा मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बांसिन बिलं खालामो जायफ्रा गोसो गुदुंब्लाबो माने फरायगौ फिसाफोरखौ स्कप होगौ सानबाबो हाजोबा टेलेन्टेड गथ'आ जोंनियावबो दङ दा बैफोरबायदि खेथ्रआवहाय बोरै स्कप मोननो हागोन एजुकेसन लन जुदि नोंहा मोजां डिजायार मोजां नाजानाय दङब्ला निस्सय बेफोरजों गोजौआव थांनो हायो आरोना मोजां प्लेसमेन्ट मोनहैनो हायो बेबायदि दा बिथांमोननिफ्राय आं माखासे खोथा मिथिनानै लाबावगोन बोरैहाय हस्टेल लाइफआव बोरै आरो थानायाव बोरै माबायदि माबाफोर प्रब्लेम जायो नामा दा बेफोरखौ मिथिनानै लानाय जों नैबाव सासे ब्रादार दंबावो बयसफोरनिफ्रायबो सोंसै इन्ट्रडाक्सनजों लोगोसे बोरैहाय प्रब्लेमफोर जायोबा नोंसोर बोरैहाय मा खालामो फेस खालामो आरो थानाय माबायदि नोंसिना माबायदि फेसिलिटि एजुकेसन सिस्टेम बेफोरखौ फोरमायना होनोसै नामखौ खिन्थानांगौ आंनि मुङा जभियेल नार्जारि ओमफ्राय आं उदालगुरि जिल्ला हरसिंगानि आं इयाव निशा मेमनि जुगिदि हायदोंमोन थांनाय बोसोर सेप्तेम्बराव फैदोंमोन आं सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआव हायदोंमोन बेयाव आं हस्टेलाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय क्लासखौ आङो सेप्तेम्बर 4निफ्राय जइन खालामदोंमोन आं दायो BSc खालामबाय थादों आरो BSc कर्स हस्टेलावथ' जेबो प्रब्लेम जाबाङा जानाया जानाय लोंनायफोराबो मोजांखौनो होयो माबा मोनसेफोर प्रब्लेम जायोबाबो निशा मेमानो सल्भ खालामना होयो ओमफ्राय फुङाव ब्रेकफास्टखौ दायो पस्टिं जाबाय थादों नालाय बेखाय 6:40 बा एसेबां 7 AM फोरावनो होयो आरो ब्रेकफास्टखौ ओमफ्राय सानफुनिखौ जायफोरा इभिनिंआव पस्टिं थायो बिसोरनि थाखाय 11:30 नङाबा 12आव भिडिअ होनाय जायो ओमफ्राय नाइटनिया एराउन्ड 7:30 बा 8 PM आव माबानाय जायो आरो होनाय जायो ओमफ्राय आउटिंआ जुदि सानडेआव थाङोबोला फुंनिफ्राय मोनानि 7 PM सिम जायो आरो ओमफ्राय बेलेग दिनावबो बिदिनो कलेजनिफ्राय थांनानै जुदि आउटिंआव थांनो गोसोबा बेबो 7 PM फोरसिम जायो आरो
डिसिप्लिन आरो स्पर्ट्सफ्रावबो स्पर्ट्सआरिबो होयो बिदिनो गेलेनोबो खाथियाव क्रिकेट ग्राउन्ड दङ बेयाव गेलेयो क्रिकेट बयस हस्टेल नोंस्रा एक्सट्रा ना बयस हस्टेल एक्सट्रा थ' बिसोरो अपरचुनिटि मोनदों लाखि बिसोरो आरो दंबावो गोबांथार माखासेया बबाव थांदों नोंसिना माखासे पस्टिं जायखौ प्रेक्टिकेल होनोबा बांसिन बुजियो माखासेया प्रेक्टिकेल ना ओमफ्राय जेनुइनखौ बुंनो हागोन हिन्जावसाफोरनि थाखाय बांसिन बिमा बिफायाबो लुबैयो सेफटिखौ आजिखालि सेफटि नङा गोबां जायगायावनो माबायदि सेफटि नोंसिनो थांनाय फैनाय माबायदि हस्टेलनिफ्राय क्लास जोंनिया हस्टेलनिफ्राय थांनाय फैनायावबा जोङो अनलि सानडेआवल' आउटिं मोनो 9टानिफ्राय 4टासिम बैयाव जोङो जोंनि नांगौ बुस्थु हप्तासेनि जानाय लोंनाय बेफोरखौ बायना लानो हायो आरो जेरै बिस्किट आरि बेलेग टाइमाव जों ओंखारनो मोना बाहेराव ओमफ्राय माबा मोनसे लोमजाबा साजाबालाय जोङो डक्टरनियाव थांनो मेमनियाव पारमिसन लाग्रोनाङो ओमफ्राय पारमिसन लानोबा जों थांनो मोनो ओरैनोबा जों थांनो मोना ओमफ्राय जोंखौबा ओंखारनो होआ आरो बिसि जोंफोरो अनलि सानडेआवल'सो बेयावबो 1 मिनिट लेट जाबाबो जोंखौ मास 1 विकआव खनसे आउटिं केन्सेल खालामना दोनो आरो केन्सेल खालामना दोनो फाइनबो लायो ओमफ्राय बिदिनो कलेजफ्रावबो फनफोरबो लाना फैनो हाया फाइन लायो जोंबो खनसे लाजाखांबाय बिदि मोजांसो स्ट्रिक्ट जानांगौ बोरै सोलोंनो जोंबो लाना फैनायमोन बोरो पस्टिंआव फैनायाव ओमफ्राय गासैखौबो लाजोबदों बिदिनो नङाबा आरो जोंबो मा गले गले खामलांबाय थागोन ना बेनिखायनो लाजोब्बाय जोंखौबो गासैखौबो बिराद सेफटियाबालाय मोजाङानो जोंनियाव हस्टेलाव ओंखारनो मोना बेलेगफोरनि कलेजफोरनियाव ओंखारनो मोनो खिन्थु जोंनियाव ओंखारनो होआ आरो सानडेआवल' ओंखारनो थिग हस्टेलखौबो बेरायहैनो नाजादोंमोन मा जायो र' ओमफ्राय मोनसे खोथा नै आं स्टुडेन्टफोरजोंबो शेयार खालामनि मैया आं बिसिनि चेयारमेन सारजों रायज्लायदों बिराद पलाइट मानसिया ओमफ्राय जोंहा एसे एमप्लय निसा मेमबो दं निसा मेमनि थ्रुयैनो आंबो नुफैबाय बेखौ नायफैबायबो इनस्टिटिउटआ आंनि नुनायावबो जोबोद मोजां आरो नोंथांमोना खोनादोंना खाफाल गोनां नोंसोरो माने बिस्रा जायफ्रा कमप्लिट जागोन बा प्लेसमेन्ट मोनहैगोन उनावहाय टारगेटआ बिराद हाई चेयारमेन सारनाबो आब्रडआव प्लेसमेन्ट हरनाय आब्रडआव थांनो गोसो दंना गैया नोंसोरलाय फरेनाव जेराव माने आब्रडआव अपरचुनिटि मोनहैयोब्लाथ' आं मोनसे भिडिअ मोनसे लाबावदोंमोन थांनाय भिडिअआव निसा मेमजोंहाय जाय आं कनभारसेसन खालामनाय बा टक बेखौ नायबा नुगोन आब्रडआव हाई जाखायो डिमान्डआ सेलारिनि बेलायावनो होन मान्थलि बिसोर 1.5 लाख 2 लाख मोनहैगोन अब्ला गोबां जोंनि थाखाय बेफोर आब्रडनि फैसाखौ जों लाबोनो हायोब्ला नट अनलि बिसोरल' बा सोरबा अपरचुनिटि मोनहैनायाल' खामायगोन बे नङा जों नायोब्ला मा जोंनि एरियाया डेभेलप जागोन बे फैसाया जोंनाव फैगोन जोंनि बर' न'खर बा जोंनि एरियानि मानसिफ्रा डेभेलप जागोन डेभेलप जायोब्ला जोंहा निस्सय मा जायो नाम मोनो मुं मोनो आरोना जायफ्रा अपरचुनिटि लुबैदों निस्सय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आं बेखौ आंनि साइडनिफ्राय बुङो आरोना बे दा बिसोरो गोबांथार बायदि बायदि डिपार्टमेन्टआव दङ बेबायदि गोबाङानो लनजोंबो फैदों नामा गोबाङानो ना बेबायदि अपरचुनिटि मोननाया मोजां ओमफ्राय दा क्लासा माबायदि जायो उइकआव क्लासा उइकआव सानफ्रोमबो जायो सेकेन्ड सेटारडे ओमफ्राय फर्थ सेटारडे सुटि मोनो आच्छा ओमफ्राय सानडेआव सुटि सानडेआव ओमफ्रायथ' पुरा फुल क्लास जेनेबा नै नोंसोरो दा दङ सानडे बा अबेबा अकेजनेल डेजफ्राव गावबा गाव रिलिजियन जेनेबा खायफा हिन्दुआ मन्दिराव थांबाय चार्चआव थांबाय बिदि अपरचुनिटि दंना गैया जोङो सानडेआव थांनो मोनो चार्चआव थाङो इभेन हिन्दुफ्राबो अपरचुनिटि दंना औ थाङो बिसोरबो आच्छा बेबायदि ओमफ्राय बावबो टाइमिं थायो जोंफोरो 9टायाव जोङो 4टानि सिगां मोनफैनांगोन आरो मोनफैनांगौ ग्रुपआव थांनानै 4टा ओमफ्राय बिदिनो क्रिसमासफोरबालाय बाहाय लेट जायो आरो बेखौबो पारमिसन लानो नांगोन पारमिसन लानानै आरो फुजाफोरबा सोरनियाबा आच्छा थिग ओमफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय स्पर्ट्सनि खाबु होगोन ना होआ डिसेम्बर बिथिं मानाव जायो जोंनिया बेयाव कलेजावनो जायो स्पर्ट्स जायो ना आच्छा फुटबल काबादि बिथिं गासैबो जाजोबो रेलि प्रग्रामफोरबो जायो कालचार प्रग्राम ओमफ्राय एवार्ड एन्ड फेलिसिटेसन फांसनफोर जायो ना जायो थिग बिथांमोनजों सावरायनानै मोजां मोनबाय बोरैहाय खायफा मानि एजुकेसन लन लानानैबाबो अपरचुनिटिखौ मोनदों मोनसेल' खोथा बुङो बेस्ट अफ लाक खस्थ' खालामबानो जाबाय मानो होनब्ला जोंनि गेजेराव गोबां बिमा बिफाफ्रा ड्रिम थायोना फिसाफोरनि सायाव जे आंनि फिसाया बिदि खालामगोन गोबां समाव फिसाफोरखौ नस्थ' जानाय नुयोब्ला दुखु मोनो खस्थ' खालामनानै फोरोङो बिमा बिफाया बेखायनो हार्डवर्कबो खालामनांगोन
मोजां इनस्टिटिउटआव फैनानै प्लेसमेन्ट मोनखागोन बेबो बिदिखौल' साननानै थाबाबो जानाय नङा गावबो हार्ड वर्क खालामनांगोन मोजां हार्ड वर्क खालामोबा मोजां पार्सेन्टेज मोनोबा निस्सय नोंथांमोना मोजां ब्राइट फिउचार जाहैनायनि चान्सआ गेरेन्टि आरो ना थ' बेखायनो लास्टलि थेंक इउ आरो अल दा बेस्ट मोजां खालामबानो जाबाय दे